रायजो राजाफ्राथ' आंखौ मोजां मोननानैनो दिनैहाय बिजेपिआव हाबफैबाय थादों। मानो होननानै बुङोब्ला रायजो राजा हमदांनो हाबाय जे गोदोनिथ' जुग नंला, दा गोदान जुगाव बयबो लेखा फरा रोंजोब्बाय आरो बिजेपिआ थगायनो हानाय जेबो मोन्थाय गैया। मानो होननानै बुङोब्ला गुगोलाव सार्च खालामबानो, मबाइलाव सार्च खालामबानो मोनजोबो बिजेपिआ मा डेभेलपमेन्ट मावदों, मा मावाखै बेखौ नुजोबखायो। बे हिसाबै बिथांमोना दिनैहाय आंजों आखाइ हमफैदों। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो। बिथांमोना गंसेगाव प्राइमारि सिङाव थानाय खरिदाम अजाथि होननाय 74 बुथ सेन्टारनिफ्राय दिनै बिथांमोना 11 न'खर आंजों बिजेपिआव आखाइ हमफैदों। दा नुनो मोनदों दिनैनि दिनाव आङो दिनैहाय आमथिसुवाखाय आङो जयनिंखौ लाथ'वाखैमोन, गोबां लाबावनांगौ दंमोन। दिनैहाय बिथांमोनखौ आं दिनैहाय दे फैबाय जेब्ला एसे लानोसै होननानै बिथांमोनखौ लेंहरनाय जादों। दा गोबां जयेन दंबावो, आं गाबोनबो लागोन, बुधबारावबो लागोन। गोबां जयेन दंबाय थायो। बयबो बिथांमोना आंखौ स्पेसियेलि मोजां मोननाय दं, बिजेपिखौ मोजां मोननाय दं। बे हिसाबै आंजों बयबो बर' रायजो राजा बिथांमोना आंजों फैयै फैयै बिजेपिआव आखाइ हमफैदों। दा गोबाङानो गोबां खोथा बुंनो हागौ, नाथाय जेबांखि बुङा मानो 9 नं बनगाव समस्ति हिसाबै आं देरहानाया 100% खाथां, बेखौ रावबो हमथानो हाया। खोथायाथ' सैथो, नंगौ। आङो बिपिएमनि जानानै आं खेबनै देरहासार जाखांबाय। दा बे देरहासार खालामहरनाय बै रायजो राजा बिथांमोनानो दा आंखौ अनसायफिनदों। मानो होननानै बुङोब्ला जोंना फुरानायानो मोजांमोन, जों बेजोंनो थांगोन होननानै गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा आंजों दिनैहाय फैफिननानै आखाइ हमफैदों। आरो गोबां गुबुन गुबुन दोलोनि बर' रायजो राजा बिथांमोनाबो आंजों दिनैहाय जयेन जाफैदों। गासिबो गुबुन पार्टिनि मानसिफ्राबो आंखौ मिथिखागौ, राजिब ब्रह्मआदि माबादि मानसि। खिन्थु दुर्भाग्यजनक, आं खेबसेल' EM मोननायखाय रायजोफोरनि समस्याफोरखौ आं मावनो हाजोबाखै। सेकेन्ड टाइम मोननायमोनब्ला खिन्थु आं गोबां खामानि मावनानै हागौमोन होननानै आंहा मिजिं दङ आरो। 100% आं देरहायोबा आं रायजोनि जेसेबां समस्याफोर दं, आन्थ'गाथ'नि समस्याफोरबो, बेफोरखौ आं मावनानै होगोन होननानै रायजोखौ खोथा होखादों। नोंथांनि समस्ति बा क'क्राझार जिल्लायावल' नङा, बाक्सा उदालगुरियावबो दासान्दि बिजेपिनि गोबां जयनिं हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनदों। अभारअल बिटिसि हिसाबै बिजेपिनि जिहेतु स्ट्रेटेजि, बिटिसिआव सरकार दानाय, बेफोर माबाफोर सोलिदों ना? CM साराथ' दाखालि जोंहा मोनसे खोथा बुंदों, जोंहा बिटिसिआव हारसिङै सरकार दानायनि परिकल्पना गैया होननानै। दा दिनैसिमबो बे स्थितियावनो दं। खिन्थु उननि बेलायाव मा जायो आं बेखौ मिथिया। खिन्थु दायोब्लाथ' हायो, बे गिदिर बाथ्रा नङा। अलरेडि 22टा सिट देरहानायनि केपासिटि बिजेपिआव दंखायो। नाथाय लकेल पार्टिखौ गारनानै बर'फोरनि जायनाखि मोन्थाय, बेखौ बारस'नानै बिजेपि सरकारा दखल खालामनो नागिराखै आरोखि। बे जोंनि CM सारनि बुंनाय राव आरो जोंनि बिजेपिनि आफादगिरि मानव गेदेर दिलिप सैखियारनि खोथा आरोखि। बे जायखिजाया बर'फोरखौ लानानै सरकारखौ दागोन, बे खोथाखौ बुंबाय थादों। निस्सय नोंथांमोनाबो मिडियायाव खोनाबाय थाखादों, बेखौ आं हयथ' बुंबावनो। बनगाव समस्ति हिसाबै मेल दिखांनायनि दा जोंनाव दा बिदि निर्देश गैथ'वा, बिथोन गैथ'वा। थारमाने बिजेपिआव राष्ट्रीय दल हिसाबै बिराद सिस्टेमजों खारनांगौ जायो। बे हिसाबै जेलाना स्टेटनिफ्राय डिस्ट्रिक्टआव अर्डारखौ अब्लासो जों बेखौ खालामनो हायो। आं हारसिं गोसो जानानै आङो मेल गिदिर खालामनो हाया। दा जोंनाव बेबादि बिथोन फैथ'वाखै। दा फ्रबारि फाथायहरबाय, बे फ्रबारिनि सायाव निर्भर खालामगोन। दाथ' दा जोंना जुलाइनिफ्रायसो जोंहा हाबनायनि खोथा बुंदों। बे समाव मा जायो खालामनायानो निस्सय खालामखागोन, खिन्थु दासिमबो बिथोन गैथ'वा।